Lagwni good morning नै बे आंनि गलाब बिबारजों नोंथांमोनखौ स्राय बरायनाय बावहरनाय थाबाय आरोना नै बिबारफ्रा जा किउट खा जा मोजां बारखादों थिख्लु नै आङो दायो टट'आव दङ आरो बेनाव दसे बेरायहैनो हादों आरोना होनबा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा गथ'फ्राबो जि गेलेना गोदो उन्दुलांथारबाय सानैजों नै आलासि थांखांनानै ओंखाम जास्रावजोब्बाय आरोना आंबो जानोसै बेनि उनाव लाब्रा